बेबायदिनो मानसिफोरनो जाहोनो थाखाय बोफ्लेदों सिथाव गुरबा आरो ना मानैखौहाय गोबां मानसिफोरनो जिसु ख्रिस्ट'आ जाहोदों उन्दै गथ'निफ्राय लानानै बेबायदिनो बोफ्लेनानै जाहोदों जाहोनानै जोबनायाव बेबायदिनो आग्लायनाया 12 खादा आग्लायबावदों बेखौ जोङो बयबो मिथिगौ दा बेबायदिनो इसोरनि बोरा आग्लाय सिग्लाय होननानै बुंदों आग्लाय बिग्लाय होननानै बुंदों इसोरनि बोरा आग्लाय बिग्लाय इसोरनि लागै जोङो माबा मोनसेखौ होनो हायोब्ला बिनो बांसिनै इसोरा बोरखौ होयो होननानै बुंदों जोङो इसोरखौबो जों आनजाद नायनो हायो आं एसेबां दान होयोब्ला आंनि सायाव इसोरा बेसेबां बोर होयो नै बेबायदि जोङो गाव गावखौबो होनानै आनजाद नायनो हायो जोङो इसोरनो दान होनानै आं बेसेबां दान होयोब्ला इसोरा आंनि लागै बेसेबां बोर होगोन आङो नेनानै थानि नै बेबायदिबो जोङो गाव गावखौ होनानै जोङो बेबायदि बोरफोरखौ जोङो बेबायदिनो आनजादबो नायनो हायो जोङो बयबो मोनदांथिखौ जोङो मोननो हायो जोङो जेखौ होयो बेनिफ्राय बांसिन इसोरा जोङो होयो जोङो बेखौ मोनदांथिखौ मोननो हायो आरो जोङो इसोरनो होनानै जोङो हावरिया जायाखै जों बिबायारि जायाखै जोङो मांगिनानै जाग्रा जायाखै जोङो बेबायदिनो माबा मोनसे थगायनानै जानांनाय बेफोरबायदि जायाखै नाथाय गासै बिथिङाव जोङो जौगालांनो हादों जोंनि न'खरफ्रा बेबायदिनो इसोरनो होनानै जोंनि न'खरफ्रा जौगालांदों जोंनि न'खरफ्रा बिबायारि जायाखै मांगिनानै जाग्रा जानाङाखै बेबायदिनो थगायनानै जानांग्रा जानाङाखै नाथाय इसोरनि बेबायदि इसोरखौ मिथिनानै इसोरनो होनानै इसोरनि बोरखौ जोङो बयबो मोननो हादों जोंनि न'खरफ्रा दानि जुगाव बिबायारि जानानै जानांनायनि जों नुनो थाखाय गोब्राबसै नाथाय जोंनि न'खरफ्रा जौगानायखौ जों नुनो मोनो बयबो गावनि न'खराव जानायनि थाखाय बयहाबो थोजासे बेफोरबायदिया बयनिबो न'खराव दङसै दा बेनिखायनो जोङो इसोरनो होयोब्ला जोंखौ इसोरा हावरिया खालामा बिबायारि खालामा गोरिब खालामा नाथाय धोनि सिनसे खालामो होननानै बुंदों बेनिखायनो जोङो इसोरनो जोङो बेबायदिनो हानायमानि जों होनो नांगौ होननानै बुंदों सिथाव गुरबा आरो ना मानैखौ गोबां मानसिनो जेरैबायदि जाहोनानै 12 खादा आग्लायदों नै बेबायदिनो इसोरनि बोरा जोंनि सायाव गोग्लैयो होननानै बुंदों जननि 6:9 13 पदसिम फरायोब्ला मोननो हायो आरो एक इतिहासनि 29:14 आव बुंदों जाहैबाय राजा डेभिडआ बुंदों ओरैबायदि आङो आरो आंनि रायजोफ्रा नंथारगौयैनो नोंनो मुङा मुंसेबो दान होनो हाया बेबायदिनो जोङो जेरैबायदि डेभिड राजा मोना बेबायदिनो इसोरनि रायजोनि थाखाय रंजा बाजायै बेबायदिनो संसारफोरखौ गावसोरनि रायजोफोरखौ खुंबोबाय जाबोबाय सोलिबोबाय नै बेबायदिनो जोंबो इसोरखौ गोसो खुसि सेवा खालामोब्ला जोंनि जिबनावबो जोंनि न'खरावबो जोंनि मण्डलियावबो बेबायदिनो रंजानाया सफैगोन सान्थिया सफैगोन जोंनि न'खरा जौगालांगोन जोंनि मण्डलिफ्रा जौगालांगोन दा बेनिखायनो जोङो जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जौगानायखौसो जोंनो नांगौ इसोरनि बोरखौसो जोंनो नांगौ जोंनो इसोरनि सावखौ जोंनो नाङा जोङो इसोरनो होयोब्ला जोङो थोजासे मोनफिनोखाय जों इसोरनिफ्राय बोरखौ लानि जोङो सावखौ लायालाबा जोङो इसोरनि बोरखौ लानि बेबायदिनो जोङो जेब्लानाखि आबादफोरखौ मावो जोङो आबादफोरखौ मावोब्लासो जोङो मोननो हायो जोंनि आथिं आखाइखौ सोमावनानै जोङो आबादफोरखौ मावोब्लासो जों आबादफोरखौ मोननो हायो दा बेबायदिनो जोङो इसोरनोबो होयोब्लासो इसोराबो जोंनो होफिननोखाय जोंबो जोंनि गोसो खुसियै जोंबो होलांनि इसोरनो होनायाव बोर दङ होननानै बुंदों इसोरनो होनायाव बोर दङ बेबायदिनो जोंहा माबा मोनसे बेबायदिनो इसोरनो होनायाव जोंनि न'खरफ्राव जोंनि जिबनफ्राव जोंनि मण्डलिफ्राव माबा मोनसे खंख्ला दङब्ला जों इसोरनो होयोब्ला इसोरा जोंनो गुबुनखौ हेफाजाब हो नोङो हेफाजाब मोननानै मावा मानो बेयाव गासैबो इसोरा बोर लाबोगोन होननानै बुंदों गासै बिथिङाव इसोरा बोर लाबोगोन मालाकिनि 3:10 बुंदों जाहैबाय जों फरायनि बेबायदिनो बिरगोनफोरनि फोरबोआ होनदों आङो नोंसोरनो लागै न'खरनि
खिरखिफोरखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ दा बेयाव जोङो फरायना मोननो हाबाय जोङो होयोब्ला इसोरा जोंनो होफिनगोन जोङो होनो रोङाब्ला इसोरा जोंनो होनाय नङा दा बेनिखायनो जोङो इसोरनो होनि आरो जोंनो इसोरनिफ्राय बोरखौ लाफिनि जोङो बेबायदिनो इसोरनो होनायजों जोङो रंजा खुसियै जोङो जिउ खांलांनो जोङो नाजालांनि बेबायदिनो इसोरा जोंखौ जेरैबायदि सिगांनि बोसोराव बेबायदिनो जाहोबोबाय लोंहोबोबाय गानहोबोबाय जोमहोबोबाय मोजाङै खांबोबाय जोथोन लाबोबाय आरो बेबायदिनो जब्रा जन्था जानायफोराव जोंखौ सोखाबोबाय सहाय खालामबोबाय बासायबोबाय एक्सिडेन्ट जानो गोनांफोरनिफ्राय दा बेबायदिनो इसोरा जोंखौ बेबायदिनो बे गोदान बोसोरावबो खांलांबावथोंसै दैदेनलांबावथोंसै जोङो जोंनि जिउ आरो मोदोमखौ इसोरनो जेब्लायबो नांथाबनानै जोङो थांनानै थानि जोङो बेबायदिनो इसोरखौ बेबायदिनो गोसोआव दोनोब्लासो इसोरा जोंजों लोगोसे थागोन बेनिखायनो जोङो इसोरखौ बावगारलासे जों इसोरनियाव जों नांथाबलांदिनि बे बोसोरसे मानियाव आरोबाव इसोरा जों बयखौबो आरोबाव दैदेनलांबावथोंसै जोङो मोजाङै सोलिलाङोब्ला इसोरा जोंनि मोजाङै सोलिनायाव बोर होगोन जों मोजाङै सोलिलांनो हायाब्ला इसोरा जोंनि सायाव माबा मोनसे आघात माबा मोनसे जेंनांनाय माबा मोनसे खस्थ माबा मोनसे भुगिनांनायखौ लाबोनो हागौ बेनिखायनो जोङो इसोरखौ गोजानाव दोना लाबा इसोरखौ सिगां खालामनानै जोङो बेबायदिनो जोंनि जिउ आरो मोदोमखौ लानानै इसोरखौ सिगां खालामनानै जोङो थाबायलांनि इसोरखौ खुलुमलांनि सिबिलांनि इसोरखौ दाव दाव खालामलांनि इसोरखौ गुरै जानानै जोङो मानिलांनि अब्ला जोंखौ इसोरा थोजासे बोर होगोन बेनिखायनो जोङो गासैबो संसारनि गाज्रिनिफ्राय गोजानाव थानानै इसोरनियाव जोङो बेबायदिनो नांथाबनानै जोङो थांनानै थालांनि आङो बेखौनो बुंनानै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन इसोरा खोथाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनि सायाव थानानै बोर होथोंसै नोंथांमोना बहायबाफोर थालांनाय बायदि मोनबायब्ला अननानै इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा होदो जोङो बेबायदिनो गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे आरोबाव जोङो लोगोसे जों हामबाय होबावनि आरो जों जे बे गोदान बोसोराव फैबाय गोदान बोसोराव फैनायजों लोगोसे बेबायदिनो गासैबो बेबायदिनो गोजाम बोसोरनि जेखि जोङो मावबोआ मानो जेखि जोङो सानबोआ मानो जेखि जोङो जाबोआ मानो गासैफोरखौ जोङो इसोरनियाव जों निमाहा बिनानै लानि आरो जों गोदान बोसोरखौ मोजाङै इसोरा दैदेननानै लांथोंसै बेनि जोङो इसोरनियाव जोङो बयबो जोङो बिनानै लानि इसोरनियाव जोङो बयबो बोरखौ बिनानै लानि आरोबाव बे 2025 खौ इसोरा गावनि अननायजों जों बयखौबो दैदेनलांनायनि जोङो लोगोसे जोङो आरज खालामनि जों इसोरनि आरज खालामनि नोंनि माहा लाबोदो आफा नोंनि माहा लाबोदो मानोना जों मानसिफोरबो नोंनि दैखौ सोमोदायाखै बेनिखायनो नोंनि माहा बिदों आफा जोंनि खुगाफोरजों जोंनि गोसो मोदोम जिबनफोरजों जोंनि थांनानै थानायाव जोंनि मावनाय दांनायाव फोरबो नोंनि सिगाङाव आरो मानसिनि सिगाङाव बेबायदिनो साबजायैफोरखौ उदायैफोरखौ मावबाय प्रभु बेफोरबायदि गासैखौबो नोंनि माहा होदो आफा नोंनि माहा बिदों नोंनि माहा होदो आरो बे गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे नों जोंखौ फोरोंबावदो नोंनि बोसोनफोरजों थाबायलांनो थाखाय नोंनि बोसोनफोरखौ मानिनो थाखाय नोंनि बोसोनजों थाबायलांनो थाखाय नोंनि जिउजों नों जोंखौ दैदेनलांदो नों जोंखौ खांलांबावदो जाहोलांबावदो अनलांबावदो दैदेनलांबावदो नोंखौ गिदिर हामबायो नोंनि गिदिर अननाय महिमाखौ मोननायनि थाखाय आरो जोंनि साफ्रोमनिबो सायाव खुंग्ला जानायफोरखौ सुफुंनानै होबावदो प्रभु ओ प्रभु नोंनि गोथार आखायाव गथायदों जोंनो नोंनि बोरफोरखौ नांगौ प्रभु आफा नोंनि गोथार आखायाव गथायदों जोंनि गासैबो नांगौ बोरफोरखौबो नों लाबोनानै होफैबावदो खुंग्ला जानायफोरावबो नों सुफुंबावदो जेरैबायदि नोंनि बाइकआ बुंदों नोंनो होयोब्ला नों गासैबो खुंग्लाफोरखौ सुफुङो बेबायदिनो नोङो सुफुंनानै होबावदो आफा ओ प्रभु जिसु जोंनि गासैबो उदायमानिखौ नों नागारनानै
होनानै खोमोना होनानै निमाहा होनानै जोंनो गोदान जिबन गोदान जिउ गोदान थांनानै थानाय गोदान सोलेर गासैखौबो नों जोंनो होलांबावदो प्रभु नों सहाय खालामबावदो आरो जोंनि खुंला जानायफोराव नों सुफुंलांबावदो प्रभु जिसु फैनानै बे समायाव जोंनि थांनानै थानायाव जोंनि गोहोजों जोंनि बोलोजों जों सोलिनो थाखाय गोब्राब आफा बेनिखायनो नोंनि सहाय नांगौ नोंनि मदद नांगौ नोंनि दैदेननाय नांगौ नोंनि बासायनाय नांगौ प्रभु आफा बेनिखायनो जोङो दिनै गोदान बोसोर मोननायजों लोगोसे नोंनियाव जोङो लोगोसे आरज खालामदों प्रभु नोंजों बयजोंबो नों लोगोसे थादो नोंनि दैदेननायखौ जोंनि गेजेराव लाबोबावदो नोंनि हेफाजाबखौ लाबोबावदो नोंनो खांलांबावदो नोंनो जाहोलांबावदो नोंनो दैदेनलांबावदो बेमार आजारनिफ्राय बायख'लांबावदो माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो गोनां दङब्लाबो नों बेफोरनिफ्राय जोंखौ सख'दो बायख'दो प्रभु जिसु बे बोसोरसे मानिखौ नों जोंखौ दैदेनलांनो थाखाय नोंनो गथायबाय फोरबो आरो फोरबो आफा बे मण्डलियाव जेसेबांनाखि नखरफोर दं मोनफ्रोमबो नखरफोराव थानानै नोंनो बोर होदो प्रभु नोंनि गोथार आखायाव गथायदों प्रभु जिसु आफा बे मण्डलियाव आफा सोरबाया दिनै दुखु जानानै दङ जानो हागौ सोरबाया बेमार आजार जानानै दङ जानो हागौ सोरबाया थैनांनानै दङ जानो हागौ सोरबाया माबा मोनसे जाथाय जानानै दङ जानो हागौ बेफोर गासैखौबो नोंसो मिथिगौ जोङो प्रभु आफा बिनानै होग्राल' बेनिखायनो नोंनि गोथार आखायाव गथायदों सोरबाया लोमजादोंब्लाबो सोखा सोरनिबा माबा मोनसे खंख्ला जानानै दङब्लाबो नों सुफुंनानै हो आफा नों गोसोफ्रावनो सान्थि लाबो गोजोननाय लाबो आरो बे बोसोरसे मानियाव नोंनि बे लुखा जानाय मण्डलिखौबो नोङो दैदेनलांबावदो आफा बेसेबांनाखि नखरफोर दं नखरफोरखौ नों दैदेनलांदो बेसेबांनाखि नोंनि फिसाफोर दं नों साफ्रोमजोंबो नों लोगोसे थाबावदो मोजां गियान लानानै मोजां साननाय हनाय लानानै मोजां थांखि लानानै मोजां मावनाय लानानै जिउखौ खांलांनो हायो नों बेबायदि बोर होदो प्रभु जिसु नोंखौ गिदिरथार हामबाय होबाय नोङो जोंखौ बेबायदिनो मोनफ्रोमबो खामानियाव सहाय खालामनायनि थाखाय प्रभु जिसु आफा नोंनि फिसाफोरजों लोगोसे आङो नोंखौ हामबाय होबाय जों बयनिबो लागै नोंखौ हामबाय होबाय बे गासै आरजखौ नोंनि खाथियाव गथायनानै बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टनि नामै बिबाय आमेन हामबायसै आङो हामबाय होबाय बे मोजां समखौ आङो